बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय बृहस्पतिबाराव 3 नं सिडली विधानसभा बियाबनि MLA जयन्त बसुमतारीया 3 नं सिडली विधानसभा बियाबनि सिङाव गोग्लैनाय बामोनगाव VCDCनि सिङाव थानाय दतपुर आरो जावलियापारा गामिनि सेराम बान्दोखौ नायफैदों। लोगोसे बे गामिनि बान्दो कमिटिनि दैदेनगिरि आरो सरासनस्रा रायजो राजाफोरजों जेंनाखौ लानानै गुवारै सावरायलायो। बिनि उनाव बिथां MLAआ बे गामिनि बान्दो, लामा, दालां, मोब्लिब आरो लोंग्रा दैनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना होनो थाखाय गोख्रोङैनो मोनसे थांखि लायो। बेराफारसेथिं बिथां MLAआ बुङो दि थांनाय BPF सोरखारा 17 बोसोराव जेरैबायदि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार बिथांखिफोरखौ मावनांगौमोन बेबायदि मावालासिनो सोरखारा 25% मावफुंना होदों होनना। बिनिखायनो बिथाङा गोख्रोङै थांखि लादों दि 95% जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायाव बिथाङा थाबैनो जाफुंसार होगोन होनना। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। थांनाय बावैसो सान सिगां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन दि आसाम रायजोआव ड्राग्सनिफ्राय उदां जानो थांगासिनो दं होनना। थिग बिब्दिनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै रायजोआव दासिम पुलिस बिफाना 450निबो बांसिन ड्राग्स फालांगिखौ पुलिस बिफाना गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय एरेस्ट खालामनो हादों। मिन्थिनो हाबावनाय बायदिब्ला दासिम पुलिस बिफाना सानफ्रोमबो बे ड्राग्सनि बिथिङाव सिग्रोमनाय नायबिजिरनाय संदाननाय खामानिया सोलिगासिनो दं होनना। गुबुन फारसे ड्राग्स फालांगिरिनि बेरेखा पुलिसआ सानफ्रोमबो नायबिजिरगासिनो थानायनि गेजेरावबो ससियेल मिडियायाव भाइरेल जादों मोनसे भिडिअ, जेराव सासे पुलिसखौ माखासे दुथांफोरा गाग्लोबनाय नुनो मोननाय जादों। ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो थांनायावनो पुलिसनि सायाव बेफोरबायदियै ड्राग्स फालांगिरिफोरा गाग्लोबदों। बे जाथाया जादों ग्रेटार नयडानि होननाय मोनसे जायगायाव। गुबुन फारसे खौरां मोननाय बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरा पुलिस बिबानगिरिनि खसाब बिसिनानै होनायजों लोगोसे बुग्लिनानै भिडिअबो रेकर्डिं खालामो आरो बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव हगारनानै होयो। ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जानाय जायगायाव सौहैयो। बेनिफ्राय पुलिसनि दोलोआ बुग्लिजानाय पुलिस बिबानगिरिखौ बोखांनो हायो आरो लोगोसे 3 दायनिगिरिफोरखौबो हमनो हायो आरो गुबुन माखासे दायनिगिरिफोरखौबो नागिरगासिनो दं होननानै पुलिस बिफाना फोरमायदों। आरोबाव फैबावदो आसामाव कर'ना जिउसानि गाग्लोबनाया बे साननैसोआव एसे रुइलांदों होनना सोरखारा मिन्थिहोदों। बिनिखायनो सोरखारा फैबाय थानाय समफोराव कर'ना जिउसानि गाग्लोबनाया रुइलांबावोब्ला लकडाउनखौ एसे बोखांनो बिथांखि लादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला कर'ना जिउसानि गाग्लोबनाया आसामाव बे साननैसोनि गेजेराव रुइलांबावोब्ला फैगौ 7 जुननिफ्राय लकडाउनखौ एसे रेहाय होनाय जासिगोन। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया दिल्लीनि आसाम भवनाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। लोगोसे बिथाङा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला आसामाव जुन दानसिम 19 लाख सुबुंफोरनो कर'ना भेक्सिन होनाय जाबाय आरो फैबाय थानाय जुलाइ दाननि गेजेराव 30-35 लाख कर'ना भेक्सिन होनाय जागोन। बेराफारसेथिं बिथाङा बुंबावो दि आसामाव बोहैथि बोसोरनि 31 दिसेम्बरसिम कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारि एबा कर'ना भेक्सिन थुनायखौ फोजोबहैगोन होननानै। आरोबाव फैबावदो दिल्ली गोजौ बिजिरसालिया बाबा रामदेवनि पतन्जलि कर'निल टेब्लेटखौ कर'ना जिउसानि फाहामथायनि थाखाय नंखाय फोरमान होनायनि बाबा रामदेवनिसिम गांसे हुकुम बिलाइ हरदों। लोगोसे दिल्ली मेडिकेल एस'सिएशनखौ सुबुरुन होदों। मख'नो गोनांदि दिल्ली गोजौ बिजिरसालिया दिल्ली मेडिकेल एस'सिएशनखौ बुङो दि बिजिरसालियाव समखौ ओरैनो थांहोआजासे कर'नानि महामारिनि समाव महामारिनि फाहामथाय होनायनि सम होनो नांगौ होनना। बेराफारसेथिं बाबा रामदेवआ कर'निल टेब्लेटखौ कर'ना जिउसानि फाहामथायनि थाखाय दिहुननानै होदोंमोन।